फैफै नामा मानसि नै बहाय खारबोनायसै थाबैनो खारबो मा जाखो बैनाथि मा जाखो मानसि नै बे सेंग्राया बाथौजों गावनानै खावलायाव थै ओंखारबाय नङा आं थानो बिनि खावलायाव गावहराखैमोन दाउखौसो गावहरदोंमोन हरखाब बिनि खावलायावसो नांफैबाय दंफां दालायावसो दुथां नों दाउखौसो गावहरदोंमोन दा हरनि खावलायावसो गावहरदोंमोन थाबैनो नोंखौ दुथां बे बागाननि सिख्लाफोरनि गेजेरावसो नों गावहरदोंमोन दुथां नोंखौ दिनै आरोबाव लोगोफोर दाना बेखौ जों मा खालामनांगोन मा खालामनांगोन बेखौ महर बिफानि सेराव थाबैनो लांनानै बिनि दायखौ बिजिरनो होथारनांगोन बेनो मा जागोन लोगोफोर बेखौ थाबैनो लानानै फुदो सिमा थाबैनो आदै नोंनि महर फिसाजोनि खावलायखौ नायनोसै आदै बे नोंथाङा बाथुलजों गावनानै खावलायाव थै ओंखारदों थैया ओंखारगासिनो दं आदै नंमारगौ माथो दुथां मा जायनि थाखाय आंनि फिसाजो महरनि खावलायाव बाथुलजों गावहरदोंमोन थाबैनो नङाब्ला नोंखौ आदै aku tak mesti adik aku tak mesti नोंथांनि फिसाजोनाव थारैनो बाथौजों गावहराखैमोन दाउखौसो गावहरदोंमोन हरखाब दंफां दालायाव दांनानै दुथां बे दाउखौ नुवासै बे बागानावनो ओरैनो गया नङा खोनासं बे बागाननि गासै दंफां थुख्राखौ थाबैनो बैहाय गारहरजोबथारनांगोन आं दान्दिसे समनि उनाव फैफिनगोन नाथाय सामोल खामानिखौ नों फोजोबथारनांगोन बिमा बिफा गारना फैनानै बेरावसो गाब्रु मारबाय गसाय बेरावसो गाब्रु मारबाय खामानिखौ फोजोबनो हानाय नङा दुथां नों फोजोबनो हानाय नङा नों खामानिखौ फोजोबनो हागोन ना हाया नङाब्ला नोंखौ दिनै नोंखौ हेंथा दाहो महर नोंखौ हेंथा दाहो बिथाङा खामानिखौ एसे समनि उनावनो मावजोबनो हागोन आफा नों एसे सम सिङाव थांथ' आफा जागोन नाथाय खोनासं नों खामानिखौ मोजाङै मावजोबनांगोन नङाब्ला आं नोंखौ जागोन आफा
जारो नों आंनि सायाव फैजारो आंखौ नों रावना होसै आदा नों आफाखौ गिनो नाङा नों जेबो साननो नाङा आफाखौ आं मोजाङैनो बुजायगोन जारो नों बेफोरखौ नंगौ आदा नोंथाङा आफाखौ जेबो साननो नाङा फैदो जों एसे सम सिङाव जिरायहैदोनि जारो फैदो आदा जारो फैदो आदा जारो थारैनो आंनि महरा एसेबांसो मोजां जाबाय नामा थार महर नोंनि मोखां नोंनि जारानु गुस्थि खानाय रुंबांबां आदै मदद जोबोद समायथारदों नोंनि महरा जाराव आदा नोंनि मेगननि नोजोराबो इसेल' नङा दे जाराव
सेंग्रा सिख्ला आरियादै दुर्गा फुजा फैगासिनो दं नङाना बेनि थाखाय जों गासिबो खौसे जानानै रंजादों मोसादों आरो नोंसोरो दुर्गा फुजानि थाखाय रंजादों मोसादों नाथाय आंनि फोरबोआलाय मा खालामगोन हा मोसागोना रंजाया नोंनि फोरबो दं नोंहालाय मानि फोरबो दं आदै फोरबो दं फोरबो खोनासं फिसाफोर आंनि फिसाजो महरनि हाबा जागोन नङाना महरनि हाबा महरै सुजों हाबा जागोन आदै बै नै बैथिंजोंनो नायहर सानैबो फैगासिनो दं आरे महर नोंथाङाथ' मानसि सानसेखालि आंखौ नैबे खावलायाव बाथुलजों अन्थाइ गावनाया जोबोद गोमोथाव जादों नङासै लोगोफोर जायनि खाफालाव जा लिरनाय दङ बेफोर जाफुंथारो होननानै मानसिफोरा बुङो नङासै लोगोफोर बेखायनो आंनि फिसाजो महरनि खाफालावबो बे नोजोरा फिसाय महरै दंमोन बेनिखायनो आंनि फिसाजो महरखौ नोजोरनि आखायाव नोंसोरखौ साखि लानानै आं दिनै गथायना होनो सानबाय नोजोर आखाइखौ हरनायसै महराय नोंबो आखाइखौ हर खोनासं सेंग्रा सिख्लाफोर आं बे नोंसोरखौ साखि लानानै आंनि फिसाजो महरखौ नोजोरनि आखायाव गथायनानै होबाय जय गोदान जुलियारि जय